बिथाङा दान्दिसे उनावनो जोंनि हारिमानि फिरफिलाखौ बिरहोसिगोन आरो बेजोंनो जुरिगोन जोंनि दिनैनि हारिमानि गासिनि दिदोथि उदां सुबुं खुंथाय साननि रंजानाय फोरबो। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जों दिनै खुंफुंनो लागासिनो दङ हादोरनि सुबुं खुंथाय सान आरो बे सुबुं खुंथाय साननि जोंनि दिनैनि गाहाय आलासि बिथाङा नुजाफैबायानो। बिथाङा दान्दिसे उनावनो जोंनि हारिमानि फिरफिलाखौ बिरहोनानै दिनैनि बे सुबुं खुंथाय साननि हाबाफारिखौ जुरिसिगोन। এয়া আমাৰ আজি গণৰাজ্য দিৱসৰ মুখ্য অতিথি আমাৰ বিটিসি মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য মাননীয় শ্ৰীযুত প্ৰমোদ বড়ো মহোদয় ইতিমধ্যে আমাৰ উদযাপন থলীত উপস্থিত হৈছেহি। খন্তেক পিছতে তেখেতে আমাৰ পতাকা স্থলীলৈ আগবাঢ়িব। তেখেতক আমি উষ্ম অভিনন্দন আৰু শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছো দেশৰ ৭৬ সংখ্যক গণৰাজ্য দিৱস উপলক্ষে। আৰু লগতে সমূহ যি বিষয়ববীয়া তথা আমাৰ বিটিসিৰ কাৰ্যবাহী সদস্য পাৰিষদ ইয়াত উপস্থিত হৈছেহি। সাংসদ বা বিধায়ক যিসকল চৰকাৰী বিষয়ববীয়া উপস্থিত হৈছেহি তেওঁলোক আটাইলৈ আমি জ্ঞাপন কৰিছো আমাৰ দেশৰ ৭৬ সংখ্যক গণৰাজ্য দিৱসৰ অভিনন্দন আৰু শুভেচ্ছা। এয়া বিটিসিৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য মাননীয় শ্ৰীযুত প্ৰমোদ বড়ো মহোদয় আমাৰ পতাকা উত্তোলনস্থলীত উপস্থিত হৈছেহি। जोंनि मानगोनां गाहाय आलासि बिथाङा दा गासै पेरेड खालामग्रा बिथांमोननिसिम गिदिंथिंनानै नायगिदिंगासिनो दङ। जोंनि दिनैनि बे सानखौ मोनफुंनायाव जोंनि हादरनि गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ बावलांदों। बिथांमोननि मावसोमनाय बिथांमोननि जिउ बावलांनायनि थाखायसो जों दिनैनि सानखौ मोननो हादों। गासै भारतारिफोरनि नाजासोमनायनि थाखाय जों ब्रिटिशनि गादबनायनिफ्राय उदांस्रि मोननो हादोंमोन आरो बे उदांस्रि मोननायनि उनावनो जोङो भारतखौ गंसे सुबुं खुंथाय सान महरै सुबुं खुंथाय हादोर महरै लानो थाखाय आवगायबोदों आरो बिनि थाखाय खामानि मावदोंमोन जोंनि हादोरनि माखासे दैदेनगिरिफोर। डक्टर भीमरावजी आम्बेडकार बिथांनि दैदेननायाव दाजानाय भारतनि सुबुं खुंथायनि बे संबिजिरखौ बानायनाय जादोंमोन आरो बे संबिजिरनि आवथायावनो भारतआ दिनै गंसे सुबुं खुंथाय हादोर। सुबुं खुंथाय हादरनि सिङाव जायफोर नोगोरारिफोरा खौसेयै गोरोबलायनानै आगानजों आगान गोरोबहोनानै गारांसियै मोनसे फिरफिलानि सिङावनो मोनसे फिरफिलाखौ बिरहोनानै खामानि मावगासिनो दङ बिथांमोन बयनिसिमबो जों दिनै सुबुं खुंथाय साननि हामलायथि बावहरदों। गासै नौनारिफोर गासै नोगोरारिफोर गासै भारतारिफोरनिसिम सिबिनाय बावहरनानै जों दिनै बेखौनो बुंनो लुबैयो जोंहा दिनै खौसेयै आरोबाव आगान सुरनायनि सम सफैबाय। जों खौसेयै खामानि मावगोन, जों गोरोबलायनानै खामानि मावगोन। जोङो गंसे गोजों भारतखौ दानो लुबैयोब्ला जों बयबो खौसेयै खामानि मावनाया गोनांथार आरो बिनि थाखाय जों बयबो लैहोरै लैहोरै आवगायबोनांगोन। महात्मा गान्धीया जेरै बुंदोंमोन जों जोंनि लुबैनायखौ मावफुंनो हागौ जोंनि मावथायनि गेजेरजों। जों फिथाइखौ मानाबाबो सानहरनाङा, खामानिखौ मावोब्लासो जों फिथाइखौ मोननो हागोन। जों दिनै बेखौनो समायखिरा लागोन
जों खामानि मावगोन आरो खामानि मावगोन आरो खामानि मावगोन हादोरनि थाखाय जों जुजिगोन आरो जुजिगोन आरो जुजिगोन जों भारत हादरखौ गंसे जौगासार हादर खालामगोन बेजों लोगोसेनो जोंनि बिटिआर हालामखौबो जों जौगासार खालामगोन बिटिआरआ जौगायोब्लासो बिटिआरआ जिहेतु जोंनि भारतनिनो खनासे जायगा अब्लासो भारतआबो जौगानाय फैगोन जों बिटिआरनि थागिबि जों क'क्राझारनि थागिबि फै जों बयबो जोंनि हालामनि जौगासारनायनि थाखाय खामानि मावनि सोलोंथाइ गेलेनाय गासै बिथिङावनो जों जयै लैहोरै खामानि मावनानै जोंनि हादोरखौ जौगाहोनि এয়া কাৰ্যসূচী অনুসৰি আমাৰ কুচকাৱাজ স্থলী প্ৰদক্ষিণ কৰিবলৈ ওলাইছিল আমাৰ আজি মুখ্য অতিথি তথা বিটিচি মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য মাননীয় শ্ৰীযুত প্ৰমোদ বড়ো মহোদয়ে এয়া তেখেতে ক্ৰমান্বয়ে আমাৰ কুচকাৱাজ স্থলী পৰিদৰ্শন কৰি আগবাঢ়িছে পুনৰ পতাকা উত্তোলন স্থলীলৈ আৰু খন্তেক পিছতেই পতাকা উত্তোলন কৰিব তেখেতে দেশৰ ৭৬ সংখ্যক গণৰাজ্য দিৱস উপলক্ষে সকলোকে আমাৰ কাৰ্যসূচীসমূহ শান্তি আৰু সুশৃংখলভাৱে আগবঢ়াই নিবলৈ ইয়াৰে অনুৰোধ জনাইছো ধন্যবাদ আগৰ গোটেই মান অলপ প্লিজ সাইড আগৰ পৰা সাইড Kalawang